खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै आङो दासिमनि मोननैसो गोनांथार निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांदो। गिबियावनो दङ मानगोनां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा दाखालि बावैसो जानानै थांनाय झारबारियाव मोनसे जाथाय जेराव हिमन्त नार्जारिखौ नंखाय इनकाउन्टार खालामनाय जादोंमोन। थारैनो बेखौ लानानैनो राकेश ब्रह्म बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनाय बायदिब्ला बेबायदि सिखाव खामानिफोर मावग्रा एबा गाज्रि खामानि मावग्रानि साजाया बेबायदियानो जाखागोन होननानै बुंथिदों। बेजों लोगोसे सिगाङावबो बेबायदिनो जाबोदों आरो जाबाय थागोन होननानैबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिबावनाय जादों। थारैनो बाथ्राया जोबोद दुखु गोनां एबा साननो गोनां जानानै फैदों, जेराव सरकाराव थानाय मानसियानो बेबायदि गावथारनाय जाथायखौ लानानै गोबां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। नाथाय बेबायदि गावथारनायानो आयेननि साजामोन नामा एबा बेबायदि सिखाव मोनब्लानो गावथारनायानो मोनसे सरकारनि खामानिमोन नामा होननानै गोबाङा सोंथि सोंनो नागिरनायखौ नुनो मोनदों। फारसेथिं बे जाथायखौ लानानैनो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा एबा हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा जाथाय जानाय एबा हिमन्त नार्जारिनि न'खराव थांनानै खौरां लाहैनायखौ नुनो मोननाय जादों, जेराव बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनाय बायदिब्ला दायनिगिरिया जायखियानो जाया मानो साजाखौ मोनखागोन, दायखौ जाय मावदों जेरैबायदि मावदों बेबायदिनो साजा मोनखागोन होननानैबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होदों। नंगौ, बेफोरखौ नोजोर बोयोब्ला बिथां सानैनि गेजेराव बाथ्रा बुंनायनि एसे गोरोबलायैखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे राकेश ब्रह्म बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिबावनाय बायदिब्ला हाग्रामा महिलारिखौ बिथाङा सोंखारिनानै बुंदों दि फैगौ 2025 मायथाइयाव गाव राजनितिखौनो नागारगोन जुदि हाग्रामा महिलारिया गावनि गुबै धोरोम बाथौ ना ख्रिस्टान ना ब्रह्म बेखौ फोरमायनानै होनो हायोब्ला होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिदों। फै जोङो बिदिब्ला भिडिअखौ नायलांनि। झारबारिनि जि घटना बेवहाय जि रोखोमनि दंफां लाबोनायाव सासे सुबुङा गावथार जाबाय। दा आं सानो जेनेबा सिखावा माबायदि ट्रिट मोननांगौ। दिनैनि दिनाव मानाव गेदेर आसामनि चिफ मिनिस्टार बिथांनि जि खुंथाय, सिखावफोरनि साजाया मा बेखौ बयबो मिथिखागौ। मोसौ लाबोनायाव सोर बहा आथिङाव गावजादों, सोर बिखुङाव गावजादों, थिग दंफां लाबोनायाबो सोरबा आरो माबा जुदि सोरबा 2 नम्बरि खामानि मावोबा गासैबो जायफोर बेफोरबायदि गाज्रि खामानि मावदों बेफोरबायदिनि फिनजाथाया बिदिनो जागोन, बेखौ जों गोदोबो बुंदों, दाबो बे जाबाय थागोन आरोखि। आरो बेवहाय हाग्रामा महिलारिया असान्तिनि खोथा बुंदों। एक्सुवेलि बिथांनि खुगायाव बे सान्ति सोदोबानो माने समाया लासिं सिं बाथ्रा। मानोना थांनाय गोलाव सम बिथांनि 17 बोसोर सासन समाव 3,000निबो सुबुं जेरावनोखि माने बेवहाय माने जिउ गोमानांगौ जादों। बेसेबां मोजां मोजां सुबुङा बे संसारखौ गारनानै थांनांगौ जादों। बयबो मिथिगौ AK-47 गान्दुआव दोननानै दासिमबो सालायनो नागिरनाया BPFनि सोर लिडारफोरनाव AK-47 मोनामोन। थांनाय समाव बांगालजों बर'जों जेब्ला माने गावलायनाय बुथारलायनाय जादोंमोन, अब्ला प्रदीप ब्रह्म बिथांनि न'आव माबोरैथो AK-47 लानानै हमजायामोन। बयबो नुनायफ्रा बुंदों बिथाङानो माने हाथियारखौ लानानै बिथाङानो गावनो गावग्लुंलाहैदोंमोन। बयबो बेखौ क'क्राझारनि जाय जायगायाव जादों बे जायगानि रायजो राजाफ्रा मिथिगौ। गथिखेनो बेबायदि मानसिनि नामाव सान्ति होननाय सोदोबा बिनि खुगायाव समाया। आं बिथांखौ बार बार मोनसे खोथासो सोंनो लुबैदों नोंथांमोननि मिडियायाव, जे बिथाङा बहुद समाय माने ख्रिस्टान धोरोमनि चार्चआव हाबहैयो आरो मालाबा नुयो बाथौखौ बिथांखौ सिबिनाय नुयो, मालाबा ब्रह्म धोरोमखौ सिबिनाय नुयो। आं मोनसे खोथाखौ बेखौ दिनै बिटिआरनि रायजोखौ साखि लानानै सोंनो लुगैदों आरो गोहो दङबा बिथाङा गाबोननि गेजेराव बे खोथाखौ बुंथों जे बिथाङा ब्रह्म धोरोमनि मानसि ना बिथाङा ख्रिस्टान धोरोमनि मानसि ना बिथाङा बाथौ धोरोमनि मानसि। बिथाङा जुदि गाबोन फैनानै आं बाथौनि मानसि, आं ख्रिस्टाननि मानसि, आं ब्रह्मनि मानसि होननानै बुङोबा 2025 समाव आं आरो राजनितिखौनो गारगोन होननानै आं बिथांखौ दिनै बुंबाय। मानोना मुसलपुर समस्तियाव गोबां रां बाहायनांनाय नङा, बिथाङा ओरैनो देरहानो हागोन। गोजोन्थों। फरेस्टनि बेन्दोङाव दङ आरो रिजार्भ फरेस्टजों लोगोसे बियो टाइगार रिजार्भ फरेस्ट रेन्जआव गोग्लैयो, जायनि जाहोनाव बेयो खोब रेस्ट्रिक्टेड। अब्लाबो दाखालि 17 अक्ट'खालि जा घटनाया जाबाय बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। आरो दिनै बे दुखुनांथाव न'खराव फैनानै जोङो UPPL दोलोनि जानानै सरकारनि जानानै आं दुखु फोरमायफैदों आरो दुखु बावफैदों। बाखि न'खरनि हालोद आरो बे हालामनि थासारिखौ लानानैबो जोङो रायजो राजाजों सावरायबाय।
हानायमानि गासैबो जेंनाफोरखौ जोङो शेयार खालामलायनानै सुफुंनायनि मोनसे जोङो बाथ्राखौ सावरायगासिनो दङ आं बेखौ अफिसियेलि जेबो दिनै डिक्लेयार होथ'ला आनअफिसियेलि जों गोबां बाथ्रा सावरायबाय गुबुन फारसे मोनसे खोथाखौ आं स्पष्ट बुंनो नागिरदों गासैबो सिस्टेमानो भारतीय गणतन्त्र बायदियै ल' एन्ड अर्डार बा बायदिसिनाजों सोमोन्दो थानाय माने गणतन्त्र हादोराव थानाय जों साफ्रोमबो सिटिजेना भारतीय गणतन्त्रनि बा आयेन कानुनखौ जोङो मानिनो गोनां जायो आयेन बायदि गासिबो बेबस्थानि सायाव राहा लामा लानाय जागासिनो दङ आरो जाबावगोन गतिके जायहा जाय खामानिनि फिथाइ बे खामानिनि फिथाइखौ आयेना निस्सय होखागोन बावहाय जोङो हस्तक्षेप खालामनो नागिराखै आरो आं दा बुंनो नागिराखै मानोना इनकुइरि सोलिगासिनो दङ बे इनकुइरिया जोबनानै जेब्ला रिजाल्टखौ मोनबाय होमब्ला नोंथांमोननि मिडियानि गेजेरजोंनो बे फकास जाखागोन साफ्रोमबो रायजो राजायानो मिथिखागोन ओंखायनो बे बेलायाव आं बिसेस बुंनो नागिराखै अब्लाबो आंनिफ्राय बेक्तिगत खावलायनाय सासे बर' फिसा जानानैबो सरकारनि सासे सोद्रोमा जानानैबो जोङो दंफां लाइफांखौ सेभ खालामनो थाखाय बयबो नाजानांसिगौ आरो बिसेस भाबे नैबे जोंनि सरलपारा हाग्राखौ लाफानानै हजोंहाय दादगारिनि खाथिसिम जोङो मोनसे नेशनेल पार्क सृष्टि खालामनो नागिरदों हाग्रा बंग्राखौ जिब जुनारखौ रैखाथि होनो आरो जोंनि उल्टापानि हालामा मुलुगनां मोनसे सिख्रिनि मुंदांखा थावनि बेवहाय जोंनि सरकारा बिनि रिसार्च सेन्टार प्लास आर्काइभ्स सिख्रिनि आर्काइभ्स मोनसे बानायबाय मिउजियाम बानायबाय 3 कोटि बेसेबांबा थाखानि अलरेडि कनस्ट्राक्सना जोबनायनि लामायाव फैबाय दा बेफोरनि थ्रुयै जोङो जेरावहाय बे हालामखौ बड'फा इउएन ब्रह्म नेशनेल पार्क हिसाबै फैगोन जुन मासनि गेजेराव जों डिक्लेयार खालामनो नागिरदों आरो खामानिखौ मावगासिनो दङ स्टेट गभर्नमेन्टआ बेखौ लानानै खोब हेपि मानोना बे हाग्राखौ बासायनायजों लोगोसे जोंनि हालामनि रायजो राजाफ्रा टुरिज्म सेक्टरावहाय इनभल्भ जानानै इक'नमिकेलि एसे आवगायबावनो हायो नामा बेखौ जोङो नायदों बेनिफ्राय मानगेदेर जोंनि चिफ बिथां प्रमद बर'आ जोंनियाव मोनसे इन'भेटिभ आइडिया सृष्टि खालामदों बियो एनिमेल साफारि होननाय एनिमेल साफारि मा होनो जों बेवहाय मोनसे मा होनगोन हागोन बियो मोनसे हाग्राखौ जोङो फुल्लि बाउन्डारि होनानै बेवहाय जोङो पार्क बानायगोन एनिमेल साफारि पार्क बे पार्कनि सिङावहाय जोंनि बिटिसि हालामनि जेसेबां दाउसिन दाउला जिब जुनार दङ बे पार्कआव दोननानै जोङो बे पार्कखौ टुरिज्म सेक्टराव ट्रेन्सफर्म खालामनानै जोंनि हालामनि माखासे मानसिफोरखौ लेखा गोरों रायजो राजाफोरखौ बा सेंग्रा सिख्लाफोरखौ आरो जोंनि नैबे साखाथिनि रायजो राजाफोरखौ बिजनेसावहाय इनभल्भ खालामनो हानाय बा मोनसे गोदान मोनसे ट्रेन्सफर्म खालामनो हानाय जों राहा लामाखौ लाबोनो नागिरदों बेयाव जोङो बिथां मानगेदेर चिफ सारा 100 कौटिनि जोंनि बे थांनाय 3थि बर' एकर्डनि जेसेबां जोंहा रां फैनो गोनां दङ इमप्लिमेन्टेसननि सोमोन्दो लाखिनानै बेनिनो 100 कौटिखौ जोङो एनिमेल साफारि माबायावहाय जोङो बाहायनो नागिरदों पार्कआव बाहायनो नागिरदों जों दाबो जायगाखौ फिक्स खालामाखै जोंहा माखासे इन्टेलेक्सुयेलफोरजों सावरायनो गोनां दङ 3 जिल्ला जोङो लादों बाक्सा चिरां अदालगुरि बेनि बबे मोनसेयाव लाबा साबसिन जागोन जों बेखौ दाबो थिरां खालामाखै बावैसोनो थिरां खालामनो नागिरदों बावहाय लकेल मानसिफ्रा माबायदि लुबैयो जों बेखौबो सोंनो नागिरदों बबे एरियायाव खालामबा माबायदि जागोन बबे एरियायाव बेसेबां हा होगारनो हागोन बेखौ जोङो सावरायनायनि गेजेरजोंसो जों सिद्धान्त लादों बेखौ डिक्लेयार खालामनो नागिराखै मानोना अफिसियेलि डिक्लेयार खालामोब्ला मा जागोन खालामाबा मा जागोन जों बेखौ स्टाडि खालामगासिनो दङ खिन्थु बिथांनि रुंसारि न'खरनि
बिसि आरो सानै अनजालु फिसाफोर थालांदों बे साथामनि थाखाय नोजोर बोनानै सरकारनिफ्राय जोङो अरायथा थांना थानायनि राहा लामाखौ होनायनि थाखाय बेबस्था लादों खिन्थु आं दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बुंनो नागिराखै जे गभर्नमेन्टआ बुङोब्लाबो अपोजिसना बुंलाबायगोन सिस्टेमनि बाहेरायाव थांनानै बिथांमोना साख्रि होदों होननानै बुंनो नागिरगोन आरो होआ होननानै बुंबाबो बिथांमोना अन्थाइ बिखा मानसि माने समाज माहारिखौ बिसोरो सिनायनो रोङा होननानै बिथांमोना जायखौनो मेखौनो इनस्टिगेट खालामलाबायगोन मानोना बिथांमोना थांनाय 17 बोसोराव स्पेसियेलि आं दावराय देख्रेबखौ बुङो जेनेबा दावराव देख्रेबना दावरायमोनलाय दावराव देख्रेब बिथाङा जेरावनो मेरावनो थांनानै मानसिखौ इनस्टिगेट खालामलाबायो आन्दलन खालामनांगौ मा खालामनांगौ थांनाय बारावबो बिदिनो माने सानै सेंग्रा मिस्टेकेनलि गावसोरनि मिस्टेकनि थाखाय ULB दानायनि थाखाय मोनसे एक्सिडेन्टेल केसाव बिथांमोना जिउ मुंख्लं जानाय टाइमावबो रुंसारि जानाय टाइमावबो बिथांमोननि न'खरखौ लानानै जोंनि सरकारनि जा पलिसि बे पलिसिनि एगेन्स्टै बाथ्रा बुंनानै न'खरखौ धंस' खालामनायसो दैदेनलांनाय आरो दिनैबो बिथांनि न'खरखौ बिदिनो खालामनो नागिरदोंमोन गतिके बिथांमोना मोनसे कालसार दङ थांनाय 17 बोसोराव मा होनो लेवारा जेब्लायबो गोजा थै सोबनानै गावनि जिउखौ थांना थानायनि राहा लामाखौ जेब्लायबो सानो थिग बेफोरबायदिनो बिसोरनि साननाय हनायाबो बिदिनो जे मोनसे गोजा गाबनि सिमांनि फुरियाव हाबनो हायोब्ला गावसोर साक्सेसफुल जायो बेखौ बिथांमोना नोजोर होखायो